दायो दंफैयो दैसुमगुरि गामियाव गुमा फाग्ला ब्रादारनि आबाद थिलियाव आरो बिथांना दिनैहाय बेबायदिनो ओंखाम गोरलै जाहोगोन दा आङो ओंखाम गोरलै जानो ब्रादारा लिंहरनाय हिसाबै आङो फैनाय जाबाय दा नायलांबाय थादों आरोखि बिथांनि आबादफोरखौ दा फाइनालि नै आङो गुमा फाग्लाजों दङ आरोना दा बेखौनो आङो सोंगोन ब्रादारा नै बेखौहाय माइ गायजोबदोंमोन गासिबो दा बेखौ बोखांजोबबाय बियो अलरेडि दा दिनैहाय ओंखाम गोरलै जागोन ओरैबायदि इन्टारेस्टिं ना मा बुङो दा बेखौहाय माइखौ आबादखौ बोखांनानै दा गासिबो मा आबाद होखो बिथाङा बेसर फोबायना दा जेनेबा बे बेसर फोनायावहाय बेसेबांखिनि खरस जाखो ओमफ्राय बेसेबांखिनि इनकाम जागोन बेखौ एसे लागा हरदो दाथ' माने 25,000 दाहार लानायाव माने 15,000सो थांखाबाय हालौनाय ओमफ्राय हासार होग्रोखानाय हासार होआबाथ' जाखाया नालाय सिगाङाव हासार होग्रोखानांगौ ओमफ्राय बेसर फोनाय माने खामलासो लानांगौ जायो बेसर फोनाया जानला मोनला मानसिफ्रा फोनो रोङा एसे माथा थानांगौ मानो होननानै बुङोब्ला ट्रेक्टर गंसे गाहामनि सर थायो सोरबा बायदि फोनाया दा बेनि थाखायनो माने मोजां मानसिखौहाय हमनांगौ बेखौ जाहैबाय माने दिनाव 450नि हमनांगौ आरो बे बेसर फोग्राखौहाय आरो नङाबा बेसर फोग्राफ्रा जुदि मोजां फोआबा ज' जाजाय ज' जायोबा जानाय नङा दा बेखायनो गोरों मानसि नांगौ दा बेवहाय बेसर फोनानैहाय आङो बेयाव सिगाङाव माइ दिहुनखांखाबाय माने 200+ मन दिहुनखांबाय आङो ओमफ्राय दा एक्चुअलि बेयावहाय दसे उनावनो बेसर होफिनबाय आरो दा बे बेसरजों आङो 1 लाख प्लासआथ' इनकाम जानांगौ ओमफ्राय नायनोसै माने माखासे मोसौ मोसानि थाखायबो प्रटेक्ट होनो हाया जायो बे लामायावनो खानानै दोनो बे लामासो नालाय जों दा थाब भिडिअ बानायनाया माबायाव खायो आरो लामायावबो खाना दोनो मोसौआ ओमफ्राय एक्चुअलि मानसिफ्रा माने ओरैबायदिखौ नायो आरो माने मोसौनि खर' मोनहायिखौल' नायो एक्चुअलि अब्लाथ' मोसौनि खर'आल'सो मोनहैयाबा मोसौआ उल्था जायोब्लानोथ' बिनि मोसौनि खिथुना आथिङाथ' थांबाय बेसरखौथ' गाग्लिगोन दा नैबेबायदि जायो आरो दा बेनि थाखायनो माने आंना डिउटिया जाहैबाय दिनाव खनथाम फैयो आं एक्चुअलि बेयाव फुङाव खनसे मोसौखौ बुबा मानसिफोर ओमफ्राय बेलासियाव खनसे जुदि दै दौखांनानै सोरनिबा मोसौफोर दिरुङा जदों नामा जनानैहाय अबेबा आबादाव हाबदों नामा नैबेखौ नायो आं खनसे आरो लांफैनाय समाव खनसे आरो सोरबा लेट लांफैनानै एसे फाखसे लेखा खालामग्राबो थाङो माने है जाबा जाथोंलै होननानै मालायनिखौलाय माथो सिन्था खालामनो ओंखायनो बेखौबो नायफैनांगौ जायो आरो आच्छा दा बेनो आरोखि जोंनि बर' मानसिफोरा गोबाङानो हाफोरखौ माइ खेथि मावबायबा मावखांनायनि उनावहाय हाफ्रा ओरैनो गोलैसोनानै थायो एक्चुअलि बेफोरबायदि हाफोरखौ बेबायदिनो गोबांथार खामानिफ्राव आबाद खेथिफोर खालामोब्लाथ' बहुत बेबायदिनो फैसा फैनायनि लामायाव दं आरो मानो होननानै बुङोब्ला मावाबा खस्थ' खालामाबा फिथाइयानो थायखाया जोङो माने ओरैबायदि समाव बै जों उन्दै समाव ओरैनो मोनजानो लुबैयोमोन आरो बिमा बिफानिफ्राय नाथाय बे ओरैनो मोननाय फैसायाहाय ओरैनोबो लस जाफिनो मानो होननानै बुङोब्ला बे बिमा बिफा खामायनाय फैसायालाय माथो मैलु जानो मालायनिफ्राय ओरैनो मोनदों बे ओरैनो मेथाइ जानाय लोंनायावनो साफा थांखागोन आरो बेयाव जेबो प्रफिट गैखाया आरो मोजां खामानियावबो बाहायनो गोसो जाया जेब्ला नों खस्थ' खालामनानै थाखा फैसा मोनगोन आरो नोङो अब्लासो सेफटिबो खालामनो रोंगोन बेखौ मोजां खामानियाव बाहायगोन नोङो माने प्लास खालामलांनायाव जेब्ला नों खामायनानै 10,000सो मोनबाय बे 10,000निफ्राय नोंनो बोरै 20,000 मोनगोन नैबेखौ नाजानाय अबस्थाया फैयो दा जुदि मालायनिफ्राय 10,000 मोनोब्लाबो बे 10,000आ लोंनाय जानायावनो आराम थाङो दा नों 10,000खौनो खस्थ' खालामनानै मोनबायब्ला नोङो 10,000निफ्राय 20,000 खालामनो बयबो लुबैयो अब्ला मानो डेभेलप जाया नैबे आरो आसोल बाथ्राया आरो मावनांगौ मावाबा फिथाइ थाया जिन्दगि नों मिलिटारिबाबो बे डिउटि होनानै खस्थ' खालामदों मास्टारबाबो बेबो स्टुडेन्टफोरखौ फोरोंनानै मोजां शिक्षा होनानैहाय खस्थ' खालामदों जों आबादारियाबो थिग बेबायदिनो मावनांगोन खस्थ' खालामनांगोन आरो गुरलाबखौ मोननांगोन आरो नैबे अबस्थाया दा थेंक इउ ब्रादार बेखिनियानो दा जोंना ब्रादार गुमा फाग्ला बिथाङा बहुत खामानि मावो एक्चुअलि बिथाङा दाबो मेरिज जायाखै दै सेंग्रायैनो दङ स्टुडेन्टस लाइफ आरोना दा फरायगासिनोबो ब्रादारा ओरैबायदि मावखायो न'आव दा बेनो आरोखि मावोब्ला जोंहा बयबो थाखानि खुनु अभाब गैया जोङो आथिं आखाइ थायोब्लानो माने माहाजोन आरोखि दा जोङो मावोब्लानो जोंहा थाखा दं आरोखि दा ओरैबायदि आरोखि दा बेनिखायनो जोङो बयबो मावोब्ला एक्चुअलि बयबो जौगागोन आरोखि दा बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो बुंनांगौ गैला आरो बाय बाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब